Kare berekas sanjung lebal, thina sanjung lebal akhirnya kare berekas sampai jauh sama sama. Hingsari zathayau thanai kare berekas yang kemana थाखाय? दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि जोहोलाव सोमला बसुमतारी सासे दाद गोसोनि आरो राफोद माने सिन्तानि व्यक्ति आरो माहारिबाद माहारियाव गणतान्त्रिक मोनसे थासारि फैनांगौ आरो माहारिखौ हिंसा गैयै मोनसे थासारिनि गेजेरजों बर' हारिनि गासै मोनथाय अधिकारफोरखौ लानानै थांना थानायनि मोनसे आदर्श बिथाङा दानायनि थाखाय एबसुनि आफादगिरि जाना थानाय समाव आरो एबसुनि गुबुन समाव सोमावसारनायनि हाबाफारि मावबोदों आरो 1996 मायथाइनि दिनैनि सानाव बिथाङा खौ जिउ फोजोबनाय जादों आरो बिथांनि जि माने मुंख्लं जानाय बा जिउ जोबनो गोनां जानाय बे थासारिया जोंनि हारिनि थाखाय खास्रि बिस्रि थासारिमोन जोंनि गेजेराव मोनसे हारि नाङैनो समाज नाङैनो मोनसे आदर्शनि मोनसे गोरोबलायि आरो बेयाव जि मोनसे गणतान्त्रिक आरो मोनसे हाथियार लानानै सोमावसारनायनि मोनसे सौग्रावलायनाया फैयाखै नङा फैदोंमोन दिनै बे थासारिया गैलिया दा बै जि थासारियाव सोमला बसुमतारी बिथाङा मुंख्लं जानो गोनां जाबाय थैनो गोनां जाबाय बे थासारिखौनो जोबथा जाथाय बा जोबथा थासारि हिसाबै जाहाथे उनाव आरो बेबायदि थासारि दाफैथों आरो बियो हारिनि खहा लाबोगोन बेबायदि मोनसे सान्थौ आरो सिन्ताजों उदखारि बेरेखा सान बे जाथायखौ जोङो माने अपोज खालामनानै बे जाथायखौ जाहाथे उनाव जाया बेखौ गैया खालामनो थाखाय बे उदखारि बेरेखा सानखौ जों फालिबोदों दिनै सोलाव सोमला बसुमतारी 22थि थैनाय सान बा मुंख्लं सान आरो बे सानखौ जोङो जेब्लाबो उदखारि बेरेखा सान हिसाबै फालिबोदों जोहोलाव सोमला बसुमतारीनि जिखिनि माहारिनि सायाव हाबा मावनाय बिथांनि माहारि अननाय माहारिनि थाखाय थैस' थांस' गावखौ बावसोमनाय बे गासैबो बिथिंखौ गोजोर खालामनानै बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन बिथाङा गासै उदखारि हाबानि बेरेखायै बिथाङा मोनसे स्ल'गान होदोंमोन हिंसानि हेंथायै स्ल'गान होदोंमोन आरो बेबायदि मोनसे दाद गोसोनि सासे जि दैदेनगिरि बिथांनि बे आदर्शखौ जों अराय फोथांना लाखिनांगोन आरो जोंनि इयुन जोलैया मिथिनांगोन बिथांनि जिउ जारिमिनखौ फरायनांगोन आरो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ आं खावलायदों दा बाथ्राया जाहैबाय मा जे दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिएफबि मोनब्रै हानजा एबसु इउबिपिआव गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव जोंनि गेजेराव मोनसे सान्थि परिबेस गोजोना दिनै गायसनजाबाय आरो गोजोननि गेजेरजों मोनसे गोदान जों सरकार मोननो हाबाय आरो बे सरकारा जौगानायनि हाबाफारि मावगासिनो दङ एकर्ड इमप्लिमेन्टेसननिबो खामानि बिथांमोना बिबान लानानै बिबान रुजुना मावगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय सरकारजों नारसिननाय सावरायनाय आरो गासैबो स्ट्रेटेजिखौ जों लागासिनो दङ दा बिनि गेजेरावबो दिनै समाजाव मानसि लांखारनाय उन्दै बैसोनि गथ'फोरखौ जिनाहारि खालामनाय माखासे हिंसा ड्राग्स जौ जुवा दाबो दङ बेआइनि अस्त्र लानानै गुलि गावलुंनाय दाबि धमखि होनाय फैसा खांनाय बेबायदि थासारिखौ जों गोदानै सोमजिनाय नुनो मोन्दों दा गासै बेबायदि बेआइनि आरो समाज बेरेखा हाबाखौ जोङो मालाबाबो जोङो प्रसय होनाङा आरो जों बेखौ हेंथा खालामो जों बेखौ अपोज खालामो दा बेखायनो बर' हारियाव हाथियार सोमावसारनायनि आन्दलना जोबथ'बाय किन्तु हारियाव गोदानै जिफोर थासारि सोमजिनो नागिरदों बे जि सान्थौ आरो सिन्ता बेखौ जों गैया खालामनांगोन आरो बेबो मोनसे उदखारि खामानि होननानै जों बुंनो सानो दा बेखायनो समाजा जयै हारिया जयै गसंथानानै गोग्गो समाज आरो मोजां समाज दानायाव जों बयबो बाहागो लानांगोन आं बेखौ खावलायबाय आथिखालाव जोंनि क्लाइमेट चेन्ज माने जि जलबायु परिबर्तन होनना बुङो मिथिंगायारि जि सोलायनायनि थाखाय बांद्राय अखा हानायनि बानपानि जादों खरां जादों रानस्रावदों आरो गरा खुरखानाय हा गिसिखानायनिफ्राय लानानै दैमा दैसाफ्रा लोमसावनानै जोंनि गोबां मानसिया माने गाज्रि थासारियाव गोलैनांदों दा बेखायनो जोङो जोंनि फंबाय बिनानावमोना दानि थासारिखौ जाहाथे बुजियो बेखायनो जों दिनै सावगारि एरनाय क्लाइमेट चेन्जनि सायाव जों लादों गोजोन्थों आसाम सरकार सोलोंथाइ बिफाननि जिखिनि इडुकेसन बाव थाखो द' आरो थाखो बा बेनिफ्राय कम्पालसारि इंलिस सानखान्थि आरो लोगोसेनो 6.3 बाव बर' बिजोंनि जिखिनि सरकारि खालामो बाव लेहेमा माखासे खामानि मावनाय आरो खालामा होननाय सरकारि
बेफोरनि खेथ्रआव नोंथांमोना मा सिन्थाथार आरो माबायदि सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनाया सरकारनि बिबान आरो बिथांमोना मावफुङाबासिनो बेखौ खारग'नो हाया 6.3 जे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन मेटार दङ बेखौ मावफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनदों आरो गोदानै सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामला होनना बुंनायनि बिनि उद्देश्यआ मा आरो बेयाव जोंनि जे 6.3 नि दफाखौ बिथांमोना इनक्लुड खालामदों ना एक्सक्लुड खालामदों बिनि सायाव जों स्पष्टीकरण नागिरदों सरकारनिसिम आरो जों खुनु कारनाव कमप्रमाइज खालामा एसामिस बा बर' मिडियाम मादार टां मिडियामाव क्लास 3 निफ्राय इंराजि मेथ्स आरो साइन्सखौ जि जाबसिननो नागिरनाय जे हाबाफारि बेखौ लानानै बर' थुनलाइ आफाद एबसु जों सावरायदों जों बिटिआर सरकारजोंबो सावरायगोन आरो आसाम साहित्य सभा आसाम फरायसा आफाद आसु बिथांमोनजोंबो जों सावरायगोन आरो बेयाव जोंनि मादार टां मिडियाम बा बर' बिमानि रावा बा मिडियामा खहा जानो हानाय जायखिजाया थासारिखौ जों मालाबा गनाया आरो बिनि थाखाय जोङो सरकारजों जि लेभेलाव जि पर्यायाव जोङो जेरैबायदि हाबा मावनांगौ आर्गुमेन्ट होनांगौ जों बिनि थाखाय हाबा मावगोन गोजोन्थों